दिनै गोथार बाथौ सानखौ गसाइगावनि गलादांनि थुरिबारि गामियावबो गाजा गोमजायै फालिदों। दिनै गोथार बाथौ सानखौ बाथौ सिबियारि बिथांमोनहा गुबुन गुबुन ओनसोलाव फालिनायजों लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गलादांनि थुरिबारि गामियावबो गसाइगाव जिल्ला बाथौ गौथुम आरो संकस बियाब बाथौ गौथुमनि बानजायनायाव मैयानिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालियो। दिनै नैथि सानाव गिबियाव बाथौ आफादनि फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय आरो बाथौ आरज गाबनाय बायदिनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो। मख'नो गोनांदि दिनै गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानैनो मोनसे हारिमुआरि हान्जा सुरनायबो जागोन होननानै खुंफुं आफादा जोंनि सिगाङाव एरैबायदि फोरमायो। बाथौनि नाम लानानै बयखौबो खुलुमहरबाय। जोंनि संकस गुदि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बे गलादांनि थुरिबारि गामियावहाय जोंहा बाथौ थानसालि दङ। दा बे बाथौ थानसालिखौ जोङो मैया रायजो राजानि मददावहाय गायसनबाय आरो बेजों लोगोसे दिनैहाय गोथार बाथौ सान दुलाराय बुहुमावनो जोंनि बाथौ सिबियारि बर'फ्रा गोथार मंगलबार बे बाथौ सानखौ बयबो फालिगोन आरो जोंबो नैबे संकस बियाबनि बाथौ थानसालियावहाय थुरिबारिनि बे गलादांनि बाथौ थानसालियावहाय जों बयबो बाथौ सिबियारिफ्रा ज' जाफैदों आरो जोङो बाथौ सानखौ फालिदों। दा बेजों लोगोसे जोंहा जोंनि बाथौ थानसालिखौ मैया गायसननायजों लोगोसे जोंनि बाथौ थानसालिखौ बेखेवफैदों सेन्ट्रेल दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। दा जों बिथांखौ जोंनि थोरोबनिफ्राय जों हामबाय हरबाय आरो लोगोसे दिनैहाय जोंहा गसाइगाव जिल्ला बाथौ गौथुमनि हाबाफारि दङ। दा बे हाबाफारियावहाय फिरफिला जों बिरहोखांबाय आरो लोगोसे जों गोथैसि बावबाय आरो बेजों लोगोसे जोङो दा बावैसोनि उनावहाय जों हान्जा सुरनाय हाबाफारिबो लादों आरो लोगोसे जोंहा बाथौ गौथुमनि जे गेवलां मेल बे गेवलां मेलखौबो जोङो दिनैनि गेजेरावहाय हाबाफारियाव दङ आरो बेजों लोगोसे जोंहा दा मोनाब्लियावहाय मोनाब्लि हारिमु दङ। दा थिग बेबायदिनो जोंनि बे दिनैनि गोथार बाथौ सानावहाय साननैनि जे हाबाफारि बेफोरनो आरो बेजों लोगोसे जोंनि नैबे संकस बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि बाथौसालियावहाय मेहेर गोनां खालामफैयो आरो बाथौखौ सिबिफैयो खुलुमफैयो। बिनि थाखाय आङो आरसि कमिटिनि आफादगिरि जानानै बयखौबो हांख्रायहरबाय।